खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। भट होनानै देरहासार खालामनो हायोब्ला साफ्रोमबो भट होग्राफोरनो दानफ्रोमबो 9,000 राङै भटारशिप होगोन। बे रादायखौ होदों भटार पार्टी इन्टारनेशनेल BPFआ। 15 किल'मिटार जानथाइसिम साइकेल सालायनानै बिजाथि राजकुमार बर'आ 58 नं तामुलपुर बियाबाव जानो गोनां उफ्रा बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिलाइखौ गथायबाय। बिथाङा 58 नं तामुलपुर बियाबाव देरहासारनो हागोना रोखा होननानै दाबि खालामो। बिथां राजकुमार बर'आ बुंथियो दि गोबां दैदेनगिरिफोरा देरहालांखांनायनि उनाव रायजो राजाखौ नायफिना, बेनिखायनो भटार पार्टी इन्टारनेशनेलनिफ्राय बिथाङा देरहासारनो हायोब्ला दालांनि जेंना, फरायसाफोरनि जेंना जेरै अनलाइन क्लास लानो थाखाय फरायसाफोरनो मबाइल होगोन। बेनि अनगायैबो भट होग्राफोरनो दानफ्रोमबो 9,000 राङै होगोन होननानै रादाय होयो बिथाङा। भटार पार्टी इन्टारनेशनेलनि अनगायैबो GSP दोलोआबो 58 नं तामुलपुर आरो 28 नं गसाइगाव बियाबाव बिजाथिलाइखौ गथायबाय। GSP दोलोआ काउन्सिलाव एलायन्स दंब्लाबो दिसपुराव एलायन्स गैया, जाहाथे ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनो हायो, बेनिखायनो दिसपुराव सासे MLA दैथायहरनाया गोनां होननानै बुंथियो नबकुमार सरनिया बिथाङा। 28 नं गसाइगाव बियाबाव बारग' NDFBनि दैदेनगिरि नर बसुमतारी बिथाङाबो उदां बिजाथि महरै नमिनेसनखौ गथायबाय। बिथां नर बसुमतारीया फोरमायथिदों दि बिटिआर गोरोबथानि उनाव दफाफोरखौ मावफुंनायनि थांखिजों गासैबो बारग' NDFBनि सोद्रोमाफोरा UPPL दोलोखौनो मदद होदोंमोन, नाथाय जाय थांखिखौ लानानै मदद खालामदोंमोन बेनि फिथाइखौ मोननो हायाखै आरो बारग' NDFBफोरनि दुखु सुखुखौ रावबो मिथियाखै। जाहोनाव 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबाव उदां बिजाथि महरै गसंनो गोनां जादों होननानै बुंथियो बिथाङा। मख'नो गोनांदि उफ्रा बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय नमिनेसन गथायनाया मैया थुंगेबाय। 58 नं तामुलपुर बियाबाव मैया सानसेनि मादावनो 5 बिजाथिफोरा नमिनेसनखौ गथायदों। गासै दासिम 9 बिजाथिफोरा नमिनेसनखौ गथायबाय। 58 नं तामुलपुर बियाबाव मैयानि सानाव 5 नमिनेसन गथायनाय बिजाथिफोरनि मुङा जाहैबाय फारियै MP नबकुमार सरनिया बिथांजों दैदेनजानाय GSP दोलोनिफ्राय ब्रजेन्द्र नाथ डेका, बारग' MLA चन्दी बसुमतारी, BTCनि बारग' मावफुंगिरि सोद्रोमा देवेन बर', यशवन्त चौहान आरो भटार पार्टी इन्टारनेशनेलनिफ्राय राजकुमार बर'। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया फरायसाफोरनि ग्रेड सिटखौ फुजा बन्दनि सिगां फरायसाफोरनो होआबा ABSUआ बेनि हेंथा फैगौ 21 अक्ट'बरनिफ्राय गणतान्त्रिक खान्थिजों जोबनो गैयै सोमावसारनो हुमखि होदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बेंखनाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिमानि डिग्री थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि खुंथायआ ग्रेड सिट हरैनि थाखाय गोबां फरायसाफोरानो गुबुन गुबुन ओनसोलफोराव गोजौ सोलोंथाइनि थाखाय एडमिसन मोननो हायाखै होननानै अजद दैखांदों दुलाराय बर' फरायसा आफादा। फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 23 सेप्तेम्बराव डिग्री थाखोनि ग्रेड सिटखौ फरायसाफोरनो होनो थाखाय आरो जायनाखि COVID-19नि थाखाय फरायसाफोरा गुबुन गुबुन जायगानि इउनिभारसिटिफोराव मुं थिसननो हायाखै, बेनिखायनो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव पस्ट ग्रेजुएटनि मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआवनो 30% सिट बांहोनायनि दाबिखौ लानानै सावरायलायनाया जादोंमोन। नाथाय माखासे डिपार्टमेन्टफोरा फरायसाफोरनि थाखाय 30% सिट बांहोआखै। गुबुन फारसेथिं डिग्री थाखोनि ग्रेड सिटखौ 30 सेप्तेम्बरनि गेजेराव होनो खोथा होसेयावबो कन्ट्रलार अफ एग्जामिनेशनआ फरायसाफोरनो ग्रेड सिटखौ होआखै होननानै फोरमायथियो दुलाराय बर' फरायसा आफादा। फुजानि बन्दनि सिगां फरायसाफोरनि बेफोर जेंनाखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया बोस्रांनो नाजायाब्ला फैगौ 21 अक्ट'बरनिफ्राय थाद'नाय गैयै सोमावसारगोन होननानैबो बुंथियो ABSUआ। मख'नो गोनांदि क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय मिरु ABSUनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव खुंजानाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा बेफोर खोथाखौ फोरमायथिनानै होयो। BJPजों एलायन्स दं होननानै खनले दाबि खालामनाय BPFनि रावा नंखायसो नामा? BJPनि गोबां दैदेनगिरिफ्रा BPF दोलोआ BJPजों लोगो गैया होननानै बुंथिनायनि अनगायैबो UPPL दोलोनि दैदेनगिरिफोराबो BPF दोलोआ मित्रजोटनि बाहागो नङा होननानै बुंथिदोंमोन। गुबुन फारसेथिं BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथां आरो BPFनि माखासे दैदेनगिरिफोरा खनले दाबि खालामदोंमोन दि BPF दोलोआ BJPजों लोगोआवनो दङ। बिथांमोनहा बुंथिदोंमोन दि BJPनि दैदेनगिरिफोरा जेखियानो बुङाथों मानो बेजों सोमोन्दो गैया, मानोना गुबै सोमोन्दोआ गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजोंसो जादों होननानै। नाथाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि रावखौ गुबुन बायदिसो नुनो मोननाय जादों। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दि BPF दोलोनि हाग्रामा महिलारि बिथाङा BJP दोलोजों सावरायलायदोंमोन आरो BJP दोलोखौ मदद होनो थाखाय बुंथिदों, लोगोसे भबानिपुर बियाबावबो मदद होनो नागिरदों। BPF दोलोआ मदद होनो आवगायनायखौ मोजां मोनदों आरो सोरबा मदद होनो ओंखारोब्ला मोजां मोनखागोन होननानै फोरमायथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा।
नाथाय बेखौ लानानै राजखान्थियाव जेबो सोलायनाया फैया होननानै रोखा खालामो बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावो दि बिजेपि, इउपिपिएल आरो एजेपि दोलो लोगो नांनानै सरकारखौ दादों आरो दासो दान मोनब्रै जादों। बेयाव मित्रजोट सिफायनांगौनि जेबो खोथा फैया होननानै बुंथिबावो बिथाङा। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिबावो दि इउपिपिएल दोलोजों जेरै बिसायख'थिनि सिगां एलायन्सआव दंमोन थिग बेबायदिनो दाबो एलायन्सआवनो थागोन होननानै बुंथिबावो बिथाङा। आफगानिस्ताननि कुन्दुज प्रभिन्सआव गिख्रंथाव बम बेफ्रुनाय जाथाय 100नि बांसिन जिउ गोमानायनि रिपर्टआव मोननाय जादों आरो गोबाङानो जोखोम जादों। आफगानिस्ताननि कुन्दुज प्रभिन्सनि सिया मस्क'आव आरज गाबफुबाय थानाय समावनो बे बेफ्रुनाय जाथाया जादों। बे बेफ्रुनाय जाथायखौ सुइसाइड बम ब्लास्टनि सन्देह खालामनाय जादों। मुस्लिमफोरनि सिया समाजनि सुबुंफोरखौ थांखिनानैनो बे बेरहोनाय जाथायखौ खालामनायनि सन्देह खालामनाय जादों आरो बे जाथायाव दासिमबो रावबो उदखारि हान्जाफोरानो सिमान लायाखैब्लाबो इस्लामिक स्टेट ग्रुप उदखारि हान्जाखौ सन्देह खालामदों मानोना सिगांनि समफोराव आफगानिस्तानाव बेबायदि गाग्लोबनाय जानायफोरखौ इस्लामिक स्टेट ग्रुपआ मावनायनि सिमानखौ लाबोदोंमोन। मख'नो गोनांदि इस्लामिक स्टेट ग्रुप उदखारिफोरा तालिबान उदखारिफोरजों सुथुर। आफगानिस्तान हादराव तालिबान उदखारिफ्रा गोहोआव फैनानै सरकार दानायखौ गुलुं गुजुं खालामनो थाखायनो बेबायदि गाग्लोबदों जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। गुवाहाटीजों नांजाबनानै थानाय लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टखौ आदानि ग्रुपनो गथायनानै होबाय। लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टनि जौगानाय आरो सामलायनायनि खामानिखौ मावनो थाखायनो आदानि ग्रुपनो गथायनानै होबाय। आदानि गुवाहाटी इन्टारनेशनेल एयारपर्ट लिमिटेडनि गोदान चिफ एयारपर्ट अफिसार उत्पल बर'आ बिथांनो एयारपर्ट अथरिटि अफ इन्डियानि डाइरेक्टर रमेश कुमार बिथाङा बिबानखौ गथायनानै होयो। मख'नो गोनांदि 2018 मायथाइयाव भारत सरकारा गुवाहाटीनि बिरखं गाथोनजों लोगोसे गासै गं 6 बिरखं गाथोनफोरखौ 50 बोसोरनि थाखाय सोरखारि नङै खुंथायनो गथायनानै होदोंमोन। मोनद' एयारपर्टफोरा जाहैबाय तिरुवनन्तपुरम, गुवाहाटी, आहमेदाबाद, लखनऊ, मेंगालर आरो जयपुर। बिसायख'थिनि बारखौ बिटिआर ओनसोलाव गोख्रोङैनो बारनायखौ नुनो मोननाय जाबाय। बयबो बिजाथिफोरा देरहासारनो थाखाय नारा नाथार नाजानायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय 19 बोसोराव बिपिएफ दोलोआ जेबो मावाखै, खालि जाख्ल'नायनिल' खामानि मावदों होननानै प्रमद बर' बिथाङा बिपिएफ दोलोनि सायाव होनाय अजदनि फिननायखौ होदों। 59 नं तामुलपुर बियाबनि उदां बिजाथि गणेश कछारी बिथाङा। गणेश कछारी बिथाङा फिननाय होदों दि थांनाय 19 बोसोराव बिपिएफ दोलोआ मावनाय दालां लामाजोंनो प्रमद बर' बिथाङा गारि सालायगासिनो दङ। हाग्रामा महिलारि लुनाय बिटिसि सेक्रेटारियेट अफिस एसेम्ब्लियावनो बिथांमोनहा खामानि मावगासिनो दङ। बेनि अनगायैबो क'क्राझाराव सिआइटि, बिबि इन्जिनियारिं कलेज, नार्सिं कलेज, पलिटेकनिक कलेज, स्पर्ट्स एकाडेमि आरो गुबुन गुबुन जायगाफोराव गेस्ट हाउस लुनानै दोनदों होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। नाथाय प्रमद बर' बिथाङा जेबो जौगानायनि खामानि मावनो हायाखै आरो गिदिर खामानिनि थाखाय फिथा हास'नो खाबु मोनाखै। हाग्रामा महिलारि बानायलांनाय आन्डार कनस्ट्राक्सन बिल्डिं जाय दा आबुङै लुफुंजाबाय बेखौसो फिथा हास'गासिनो बिथाङा। गावनि फारसेनिफ्राय जेबो गोदान खामानि मावाखै होननानैबो अजद दैखांबावो गणेश कछारी बिथाङा। लोगोसे गणेश कछारी बिथाङा अजद दैखांबावो दि प्रमद बर' बिथाङा खालि 5 केजि माइरं, 2 केजि आलु, 2 केजि सामब्राम, आपेल लानानै गामि गामि रानदों। नाथाय न'खराव साख्रि होनाय आरो न' लुनानै होनायनि समाय होनो हायाखै बिथाङा होननानै बुंथिबावो। लोगोसे प्रमद बर' बिथाङा बिसायख'थिनि समाव बर' लाइमोनफोरनो साख्रि होनायनि खोथा होदोंमोन, नाथाय बिटिसिनि सोलोंथाइ बिफानाव बिटिआरनि बायजोनिफ्राय थिसनलाइखौ होदों आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 राङै होनो खोथा होनायखौबो होआखै होननानै बुंथिबावो बिथां गणेश कछारीआ। फिन चाइनिज ट्रुप्स आरो इन्डियान ट्रुप्सनि गेजेराव दावराव दावसि। गोबां खेब चाइनिज आर्मिफोरा भारताव हाबनो थाखाय नाजाबाय थायो। फिन अरुणाचल प्रदेशनि लाइन अफ एक्चुएल कन्ट्रलाव चाइनानि 200सो चाइनिज आर्मिफोर आरो इन्डियान ट्रुप्सनि गेजेराव दान्थे बिदान्थे। चाइनिज आर्मिफोरा भारताव हाबफैनो नाजादोंमोन। बेयावनो चाइनिज आर्मि आरो इन्डियान ट्रुप्सनि गेजेराव दान्थे बिदान्थे नांलायलायनाया जादों। बे जाथायाव रावबो रावखौबो बुलायलायनाय आरो जोखोम जानाय रिपर्टआव मोननाय जायाखै। बे दुंहाव थासारि जानायखौ लानानै लकेल कामान्डारजों सावरायलायनानै थासारिया मोजाङाव फैफिनदों आरो चाइनिज आर्मिफोरखौ थिनहरफिननो हादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।